गोजोन फुंबिलिनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय। बाथ्राया बेनो जे मैया क'क्राझाराव मामा फैदोंमोन। बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंना थांबाय, दाख्लैनि जोंहा एबसुनि सोमावसारनाय समाव आरो एबसुनि सोमावसारनाय समाव माखासे पार्टिबो होनजाला, आफादबो होनजाला, सोमावसारगिरिबो होनजाला, माबो होनजाला, जिखुनु जाया बिथांमोना बड'लेण्डनि सेक्रेटारियेटआव थांनानै बुख्रुब सुख्रुब गारख्रुबलाबायदों, माखौबा सिफायबोदों, गारस्रावलाबोदों। दा बेफोरनि सायाव मैया मामाया इनकुवेरि जागोन होननानै, नायबिजिरनाय जागोन होननानै बुंबाय आसाम सरकारनिफ्राय। बेथ' जोबोद गिदिर जेंना जाबाय बर'फोरनि थाखाय। दा बे सोमावसारनायखौ एबसुआबो गावसोरनि फारसेनिफ्राय सोमावसारनाय नङा होनना बुंबाय। लोगोसे बे सोमावसारनायाव एबसुनि प्लेटबो नुबाय, लोगोसे CCTVआव UPPLनि माखासे मावथि सोद्रोमाफोरखौबो नुदों, एबसुनि मावथि सोद्रोमाफोरखौबो साफा सानै नुदों खोमा, लोगोसे अबेबा इउनिभारसिटिनि कलेजनि स्टुडेन्टफोरबो नुदों। दा बिनि सायावनो बिराद गाज्रि एक्सन लानाय थांखि लादों। दा बेथ' एक्सना लाखासिगोन, जाखासिगोन, बेखौ जों बुंनानैबो माबानो हाखानाय नङा। दा बाथ्राया बेसो जे दा जोङो हाग्रामा महिलारखौ बिराद गाज्रि मोनो। दा गाज्रि मोनबाय दे, गाज्रिखौथ' मोनबाय, गाज्रि मोनथावनायानो जाबाय दे, गाज्रिखौनो मावबाय। भटखौ सोर होनानै देरहाहोखो? नों आंनोथ' देरहा होबायना भट होनानै। गुबै दायनिगिरिया सोर जाखो? जों भट होगिरि रायजो राजायानो दायनिगिरि जाबायना। गुबै दायनिगिरिया रायजो राजायासो जागोन। दा 17 बोसोर बड'लेण्डखौ सामलायबाय, 17 बोसोर सालायनायखौ गाज्रि मोनदोंमोन नोंसोरनो, रायजो राजायानो। 5 बोसोराव प्रमद बर'आ सरकार सालायबाय, रायजो खुंबाय। 5 बोसोराव सरकार सालायनानै माने 5 बोसोर सरकार सालायनायखौ गाज्रि मोननानै नोंसोरो हाग्रामाखौ 17 बोसोर सरकार सालायनायखौ गाज्रि मोननाय मानसिखौनो नोंसोर भट होनानै देरहाहोबाय। ओमफ्राय 5 बोसोर सरकार सालायनायखौ नोंसोर मोजां नुवासै। 5 बोसोरावनो नोंसोर गाज्रि मोनबाय प्रमद बर' सारखौ, हाग्रामा सारखौ मोजां मोनफिननानै नोंसोर भट होबाय रायजो राजायानो, बर'फोरानो। दा आरो हाग्रामा महिलारिखौसो उल्था माबा माबि बुंथावजाया आरो गाज्रि सोदोबफोराथ' बा रायजो राजायानो मा होनो गाज्रि मोनफिनलायबाय। बर'नि आखल आखुआनो बिदिनोखा, गोदो राजा महाराजानि समनिफ्रायनो बिदिनोखा। मा बुंनो आरो, बुंनानै गुबुननो फोरमायनो थाङोबा गावखौनो लाजि मोननाय बायदिसो जायो। दैमालु जोहोलावखौबोथ' रायजोफोरानो बुथारहोदोंथ', जोंनि बर' रायजोआनो बुथारहोदों। सोमदोन जोहोलावखौबोथ' जोंनि बर' रायजोआनो बुथारहोदों। थिग बिदिनो प्रमद बर'खौबो रायजोआनो बुथारदों, हाग्रामा महिलारखौबो बिसोरनो बुथारदों। बुथारनायानो जाबाय गोथाङैनो थैनाय। मोजां मोननाय सोदोबानो गैया, अननाय सोदोबानो गैया, गुरै रावानो गैया, माने
थैना थांनायखौबो नागारालै जोंनि बर' मानसिफ्रा माने एन'खा बोरै जागोन संसारा मानो खम जारला जोङो बड'लेण्ड नांला होननानै 2020नि 27 फेब्रुवारियाव सुक्ति खालामना फैबाय जाबाय दे मोजाङानो जाबाय बड'लेण्डखौथ' मोनखाला आरो नै दा एसटिखौबो सेजाबावबाथ' बर'आ साफा जेबोआनो थाखाला होमबा फुरा थैनायानो समान थैनायजोंनो समान जाखाबाय गोथाङैनो थैनाय जाबाय खम जारला माखासे रावफोरखौ आं फोरमायला गाज्रि मोनगोन गुबुना बायदिसिना कमेन्ट खालामगोन बुंगोन माबा माबि एक्सन लानो हागौ ओंखायनो बारा जेबो बुंथ'ला जोंहा मामाया मा खालामो नायबाय थानोसै लोगोसे जोबनायाव बेनोदि साबस्क्राइब खालामनो दाबाव लाइक शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों।